नाथुरा थैनोसै समाव फिसाज्ला सानैखौ खाथियाव लिंनानै बुंबाय, फिसाफोर, आंनि थांनांगौ समा सफैबाय। बेनिखायनो आं नोंसोरनो फंनैसो बाथ्रा बुंलांनो सानदों। जोंहा जा एसे हा दं, बिफां लाइफां, जिब जुनार जा दं, नोंसोर गासैखौबो समानै राननानै ला फिसाफोर। नांज्लाय खमलाय दाजा, बिदा फंबाय जयैनो गोरोबना था। साथोराम, बे बिबानखौ आं नोंनो होलांबाय। नाथुरा बिदि बुंनानै थैनानै थांबाय। नाथुरनि फिसाज्ला गिदिरनि मुङा साथोराम आरो उन्दैनि मुङा बाथिराम। साथोरामा एसे लेखा गोरों, बेनिखायनो बिनि सोलोआ एसे बारा। बाथिरामा जाम्बा, थोंजों मानसि आरो जोबोर खस्थ' खालामग्रा। साथोरामा अलसिया, जिरायना जाग्रा। साथोरामा बाथिरामखौ खाथियाव लिंनानै बुंबाय, बाथिराम फंबाय, आफाया जोंखौ गासैखौबो समानै राननानै लानो थिनलांदोंमोनखाय आं दिनै गासैखौबो जों सानैजों राननानै लानोसै। औ जागोन दे आदा। दे बिदिब्ला जागायनोसै। जोंहा न'खरावथ' कम्बला गांसेल', बिनिखायनो नों सानाव जोम, आं हराव जोमगोन। जोंहा मोसौ गाय मासे दं, बिनिखायनो सिगांनिखौ नों ला, उनथिंनिखौ आं लानोसै। आरो थाइजौ बिफां फांसे दंथ', बिनिखायनो गुदिनिया नोंनि, बिजौनिया आंनि। जागोनथ'? गासैबो समानानो मोनबायथ' ना? दे थांदो दानिया गावबा गाव खामानि मावहैदो। बाथिरामा बिदाननि राननायाव जेबो बुङाखिसै। जा गावनि भागाव गोलैदों बेजोंनो खुसि बाथिरामा। बे खालिनो हराव गोजां बोथोरनि गोजांनाय, बाथिरामा थनथ्रनानै उन्दुना दं। उन्दुलांनोबो हायाखै गोजांनायजों। साथोरामा कम्बलखौ जोमनानै गुदुं उन्दुना दं। कम्बलखौ रानखानाय जाबाय नालाय, हराव साथोरामा, सानाव बाथिराम। बिदिनो हरसे उन्दुलांनो हायाखिसै बाथिरामा। अर खाथियाव जिरायनानैनो सोरांलांबाय। सानसेखालि बाथिरामा बाल्थिं लानानै गाइखेर सेरनो नागिरबाय। आरे बाथिराम, मानो गाइखेर सेरनो नागिरखो नों? रानखानाय जादोंमोन ना, मोसौनि उननि बाहागोआ आंनि, सिगांनिया नोंनि। नों आंनि बाहागोनिखौ जेबो खालामनो मोननाय नङाना? लाबो आं सेरनि। बाथिरामा मोसौनो बबेनिफ्राय गांसो लाबोनानै जाहोफैयो। बेदांदां खालामो। गाइखेरखौबो बुरजा बुरजा होथारो मोसौआ। नाथाय साथोरामा सेरनानै हारसिंनो लोंजोबो, बाथिरामनो गरदसेबो होआ। बिदिनो सानसेखालि थाइजौखौबो बाथिरामा जानो नागिरो। बिदा साथोरामा फैनानै बादा होफैयो। मालायनि थाइजौखौ मानो जानो लुबैखो बाथिराम? बिजौनियाथ' आंनिसो बाहागो। थाइजौआनो गोबां दं, थाइनैसो जाबालाय माथो जानोनो। जों सानैनि गेजेराव रानखानाय जादोंमोन माथो। नोंनि बाहागोनि गुदि फारसे नों मा खालामो खालाम नों। आंनि बाहागोनिखौ जेबो खालामनो मोना। बाथिरामासो थाइजौ गुदियाव गोबां गोबोर हासार होनानै गेरेमसा गिदिर जाहोबाय। गोबां फिथाइबो थायबाय, नाथाय बिनो थाइसेबो थाइजौखौनो मोनजायाखिसै। बाथिरामा जोबोर दुखु जाबाय। बिदिनो सानफ्रामबो जाबाय थायो। हराव साथोरामा कम्बलखौ जोमनानै गुदुं उन्दुना थायो। बाथिरामा अर गुदियाव थेन्थ'ना थायो। मोसौनो बाथिरामा गोबां मोजां मोजां आदार जाहोयो। गाइखेरखौ साथोरामासो सेरनानै गासै लोंजोबो। थाइजौ गुदियावबो बाथिरामासो हासार होयो। थाइजौखौ साथोरामासो स्राय खानानै जाजोबो। बिदिनो गोबाव सम सोलिबाय। बाथिरामा जोबोर दुखु। सानसेखालि बाथिरामा दुखुजों बिफां सिङाव जिरायना दंमोन। बे समावनो सासे बोराय मानसिया बुंफैयो। फिसौ, मा जाखो फिसौ? माखौ नों एसेबां जिंगा सिबाय थाखो? ना माबाफोर न'खराव दावराव दावसि जादों? आंनो खोन्थालाय, आं माबाफोर मदद होनो हागोन खोमा। खैफोद जायाखै आबौ। आंनि आदाया आंखौ जोबोद इनाय खालामदों। थैनायनि सिगां जा दं गासैखौबो समानै राननानै ला होनलांदोंमोन आफाया। आंनि आदाया रानदों। मोसौ मासेखौ सिगांनि बाहागो आंनिनो, उनथिंजायनिया गावनि। आं मोसौनो मोजां मोजां जाहोयो। गाइखेरखौ गावसो लोंजोबो, गावनि बाहागथिं थानायखाय। कम्बलखौ सानाव आंनि, हराव गावनि। सानाव आंनो कम्बलनो गोनांथि गैया, हरावसो गोनांथि। बाथिरामा बोरायनो गासै बाथ्राखौबो खिन्थाजोब्बाय। बाथ्रायाथ' जोबोर साननांगौ। नोंजोंथ' जोबोर इनाय खालामबाय नोंनि बिदाया। जिंगासिनो नाङा फिसौ, आं नोंनि मदद खालामगोन। खोनासं फिसौ, नों कम्बलखौ सानसे दैयाव सोमनानै दोन आरो खोमसिहां जाब्लाथाय दान्दायाव लामनानै दोन। सानाव नोंनिखा नालाय नों गोसो बायदि खालामनो हागोन। जेब्ला बियो हराव जोमनो हानाय नङा गिसि कम्बलखौ, अब्लासो मिथिगोन बियो। बोराया बाथिरामनो जोबोर सोलो होबाय। बिदि खालामब्ला बिदि खालाम, बिदि खालाम। उनखालि बाथिरामा बोराय बुंनाय बायदि मावबाय। कम्बलखौ सानसे दैयाव सोमना दोनबाय आरो बेलासियावसो दान्दायाव लामनानै हैबाय। कम्बला रानासै। साथोरामाबो जेबो बुंनो हायाखिसै, मानोना सानाव बाथिरामनिसोमोन।
बिखालि हराव बिबो कम्बल गैयालासे गोजांनानै थनथ्रनानै थानायसै। बाथिरामा उनखालि थाइजौ जानो नागिरबाय, नाथाय साथिरामा जानो होआखिसै। नोंखौ थाइजौ जानो होआब्ला रुवा लानानै थाइजौनि गुदिखौ दानफ्ला। अब्ला बाथिरामा रुवाखौ लानानै थाइजौ बिफांखौ दाननो लानायसै। बाथिराम, बेफोर मा खालामनाय जादों? मानो दंफांखौ दाननांगौ जाखो? गुदि बाहागोआथ' आंनिसो गोसो। आंनि बाहागोजों आं मा खालामो? दाननो नांला दे बाथिराम, बे बिफांखौ राननाय गैला। सानैबो फिथाइखौ समानै रानगोन। जाबाय, नों दाननो नांला दे। बिब्दिनो सानसेखालि बाथिरामा गाइखेर सेरनो ओंखारबाय, नाथाय साथिरामा बादा होबाय। नोंखौ गाइखेर सेरनो होआब्ला सिखा लानानै मोसौखौ दाननो ओंखारफ्ला। बाथिरामा सिखा लानानै मोसौनि गोदोनाखौ दाननो ओंखारबाय। अब्ला साथिरामा बादा होबाय आरो गाइखेरखौबो समान दाननो बुंबाय। साथिरामा लासैनो हमनो हाबाय दि बियो गावनि फंबाय बाथिरामजों जोबोर इनाय खालामबोबाय। बियो बाथिरामनि खाथियाव थांनानै बुंबाय, बाथिराम, आं मिथिगौ नोंजों आं जोबोर इनाय खालामबोबाय, जोबोर खस्थ' होबोबाय। नों आंखौ निमाहा होदो। दिनैनिफ्राय जेबो गुदि बिजौ बाहागो गैला। गासैबो समान जागोन, फिथाइब्लाबो गाइखेरब्लाबो। बि खालिनिफ्रायनो सानैबो जयै अनलायनानै रायजो जालांनायसै।